हेलो लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे बेड निउज स' मानि थाखाय बेड निउज होनोब्ला मानि थाखाय नैबेयाव बक्सआव दोननाया जेरै जोङो फैसाखौ बावहाय सोनानै दोनो नङा होमबा थारमाने बे बक्सआ ओरैबायदि डुप्लिकेटबो फैयो दा जेरै आंनाव फैदों आरोना मानि थाखाय आं बे बक्सखौहाय देखायफिननांगौ जाहैबाय एसेल' दोननांदोंमोन ओमफ्राय सिङावहाय मा जानानै दङ आरो माबायदि स्टाइल आं बेखौ नोंथांमोननि सायाव खोन्थागासिनो दङ मानि थाखाय होनबा आंनि गोसोआ दावदैनो दं आरो दाबो माने बे फैसाया मोजाङै दंना गैया मोजाङै दंब्लाथ' मोजांसै ओमफ्राय आं बांद्राय नैबे साफ्राव नायनानै नैबे माने मैखुन खुजोबो आरोना सिङावबो खुनांगौ जानो हागौ बेनिखायनो आङो दा नैबे बुस्थुखौहाय बोखावनोसै आरोना दा बांद्राय नङा बेवहाय दोननाया नै टाइट खालामनाया एसे खमखामोन नालाय दा बेनिखायनो आं बेखौ बोखावफिनसिगोन आरोना माने फैसानि अबस्थाया किसु मानसिफ्राबो बुंदों नालाय दा आंबो बेखेवनानै नायनायनोसै दा माबायदि जायो आरोना स' बिदिबा आं दा बोखावनोसै आरोना आं एसे बोखावखांदोंमोन बिजोंनो बोखावफिनसै आरो दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा आं बोखावनोसै आरोना नंमारगौ जानो हागौ आरोना नायदो नै फाइनालि दा नंमारगौ नै बुस्थुआ नै हागोजानि माने बेजोंनो मैखुन फुलाङो आरोना फैसाया नै माने नैबे बुस्थुआ नैबे जिथुनाखि बाहेरायाव होदोंमोन नालाय बे बुस्थुखौहाय बिसोर सिङाव होनांगौमोन आरो ओंखायनो नै बिथिंजाय माने जेबो प्लाइवुड होआखै ओंखायनो बे फैसाया गाज्रि जायो आरोना दा फैसाफोरा नै फुरा मथा डेमेज जाजोब्बाय आरोना फैसाया बहुद डेमेज जाजोब्बाय नै बक्सआ ओरैबायदि गाज्रि स' नोंथांमोनाबो भुलावबो दाम खमनि बा बायदिसिनानिफोरखौहाय बांद्राय अनलाइन अर्डार खालामनाङा मानो होनबा नैबे जेरै सायानि प्लाइवुडखौ सिङाव होनायब्ला जेबो नङामोन आरोना दा बेनि थाखायनो नै ओरैबायदि लेथ्राखा आरोना फैसाखौ माने मामर जाहोजोबो आरो नै नायजाखाया नै आरो सिङाव गोसोम सोमबावसो ओमफ्राय फैसाया ओरैबायदि डेमेज जाजोब्बाय आरो नै मथा मथि बिराद डेमेज जाबाय आरोना ओंखायनो आङो दिनै बे बुस्थुखौहाय बोखावनाय जाबाय थ' नोंथांमोनाबो जुदि बेफोरबायदि अनलाइन अर्डार खालामनानै दंबा थाबै नोंथांमोनाबो बेखेवनानै नाय जाहाथे नोंथांमोननि फैसाया ओरैनो दैयावनो बेखार थाङा आरोना थ' बेनिखायनो आङो नैबेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय बुंहरना होखाबाय माने भुलावबो नोंथांमोना बे बुस्थुखौहाय बक्सआवहाय जानला मोनला अर्डार खालामनाङा हायोबा नोंसोर एसे दाम गोसानिखौ खालाम ओरैनो दाम खमफोरनिखौ खालामनाङा आरोना बेबो गैयाबाबो 200सोनिमोन आरोना होमबाबो नैबेबायदि सिटुवेसनाव जानानै आं नैबे बुस्थुखौहाय बोखावनाय जाबाय आरोना दा आङो बे बुस्थुखौहाय अर्डार खालामला नांला आरो आंनो बे बुस्थुखौहाय स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामनो आरो बयबो मिथिदों जाहाथे जायफ्रा नैबे बक्सआवहाय फैसा दोनो नोंथांमोनाबो भुलावबो नैबे बुस्थुखौहाय अर्डार दा खालामसै नांगौब्ला नोंसोर बेलेग प्लास्टिकनि बा दो बायदिसिनानि बुस्थुखौनो खालामनानै अर्डारखौ फैसाखौ जमा खालामनानै दोनबानो जाबाय आरोना बेफोरबायदि फैसाखौहाय बारा गैया गैनायालाय माबासो जागोनदां 2-3 हाजारसो जागोन आं जमा दोननांगौमोन नैबे समावनो मथा मथि नैबे बक्सआ डेमेज जाहोजोब्बाय आरो फैसाखौ फुरानो स' बिदिबा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ एकदमबारे बयनोबो शेयार खालामना हो जाहाथे बयबो मिथिना मोनो आरोना भुलावबो दा अनलाइन अर्डार दा खालामसै आरोना स' थेंक इउ आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायनायनि थाखाय बाय